गुड इभिनिं लोगोफोर, बेलासिनि गाहाम हामलायनाय बावहरबाय नोंथांमोननो। लोगोसेनो आङो बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो भिडिअ लाबलायबाय आरोना लोगोफोर। आं दा थांनो ओंखारदों सांसारि बाजाराव नै सासे फंबायखौ लानानै आरोना। जोंहाथ' सानै थांनो सोलाबखाया, मानो होनबा दखानाव बन्द खालामनो हाया आरोना। बेनिखायनो सासे फंबायखौ लानानै आङो सांसारि हाथायाव गाननाय जोमनाय लायनो थांनि आरोना लोगोफोर। गासैबो बोरायजोबथारबाय ड्रेसफोरा, बेनिखायनो आङो गोदान लायनो थांगासिनो आरोना। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो सांसारि हाथायाव मा मा नुगोन। थौदो दाना आंजों लोगोसे लोगोफोर। बेखिनिया जाबाय सुकि गेट हाथाय गेजेरखै आरोना, ब्रिजनि सिंखैजासो थांगासिनो जोङो। जोंना बिथाङा गारिखौ जा सुथायखायो आरोना नै सांसारि मोनथारसिगोन आरो नै सांसारि मोनफैबाय। किल' बियो हा कापुर मुये लोबा लागसिले सामर हा हाथ लांफानो नालगे, हाथ खाटाय लागबो। Cosa que estaba pasando, eh? साबिया लांना लायाखै? Kalau kita pesen deh. Gula gitu dong. Berapa? Plastik ya? Nah, gue sama kayak pisah belang. Jangan sini lihat mana. Baca ini bazar hindi hangat. Hah? Kalau nanti mana? Sudah berani. Oke. Oh. Kesana kan ya kemarin. Hati lah kamu deh. Kunci witan dia. Apa deh? Kunci witan dia. Udah sana yang kita. Baca buku mana? Bisa berapa? Dokan nama dah ni sih.
bikiran bilai. Nayo, bilai ya. Bilai ke siapa mungkin berani nggak? Nyembuah. Dos tego kita deh. Kita ada saya. Ini apa? Yo bazar kita rumah mana ngono. Pasar kita rumah pasar Bandai ini. Ada nih besok. Oh my god. Pasti nopi gitu. Ada berapa? Ya lu siapa kan? Masih tam-tam lah ini, panas juga. Harga lihat ini. Bisa kau pas tanam anda? मा जानोलै खोथा लानाया एसे हा फैसा दानायबा गस्ला गांसे बायनांगौमोन आंनानो नै सयस' फैसाया थांसै लोगोफोर सांसारि हाथाइनिफ्राय नै मोनालायबाय मा लादोंथाय एख'आनो लायाखै हा जेबो लानाय जायाखै नै बेखिनियावनो ड्रेस गांनै गांथामल' ओमफ्राय थांसै आरोना सल' थाव सोनो नामा सांसारि बाजार बायबाय हा मोनहैगोन खोमा दे होमबा 50 थाखा सोनांगौ मोनगोन ना मोनैया मोनगोन खोमा दे बाजार जाखांना फैलायबाय